नोंहालाय माखौथो नाहरबाय थाखो गल'ल'नो खदै गलायलायनाय नाय सा कन्ट्रा साइज नों जेखि साना जेखि बुङा आं नोंखौ जेबो सानालै रुफाथि सना आरो मोनसे खोथा नों न'आव थानायावल' बेबायदि समायना रमायना देलायना थादे ए होमबा आं हाबा हेराव ओंखारलांबा मादुलि थांनांगौ आरो गावहा अन्थाइ मुगानि मानसि नालाय बेबायदि नङाब्रा रुफाथि मानि बायह्रायाव ओंखारलाङोब्ला बांद्राय देलायनानै थांनो नाङासो होनदों दा बांद्राय देलायनानै बायह्रायाव ओंखारलाङोब्ला मानसिफोरनि गाज्रि नोजोर नाङोनो बांद्राय गिदा गिदि दालायबाय थाथा आंजों बांद्रायबा ब्लड गारनानै खालामजागोनबा आंजों दहायलै सना बेबादि गारनो होनाय सोदोबखौ दालाबोथार खुगायाव सयथि दाबादियाव नों गैयाब्ला गावनि आखाइ आथिंखौनो दानस'ना लाजोबथारगोन आं नोंनिसो खोथा बेफोरलाय आंलाय माथो मिथिगौ ओइ सना बिदि नङालै आंखौ गारनानै दाथां ओरैबा आं नोंखौ खस्थ' मस्थ'सो मोनथारदों हांगार फाग्ला माखौ मा रोंलांलाबायदों बिनायफोरखौबा होनो हाया बिदिसो बेखौनो बिदि होलायथारनांगौ आरो नोंहा दिनैसाय दे मा नाम्बारगौ नोंनो आंनो मोखां फुनग्रा क्रिम पाउडार आरो 12 रोजानि दख'ना नांगौ जाबायना दाना होबावदो माजोंबा माबायदि हिनजावजों जुलि जाफ्लांखोलां थोद र' आं बारियाव खामानि मावहैसैलै बेबायदि बोराय हौवाजों हाबा जानानै लाइफआनो बरबाद जाबाय आंहा ना बिनायखौनो होनो हायो ना लुबैनायखौनो मोनो फाग्लासो जासिगोन नंबाय आं बे हिनजाव सासेनि थाखायनो गावखौनो गाव मुकेश आम्बानीनि हिनजावसो नंखोना माखोथाय सामफ्रामबो दख'ना जोमग्रा दामि दामि बिदलाबाय थानो बे हिनजावनि टेनसननि थाखायनो खर' बेसेबां खानाय दं गासिबो गुदला जोबसिगोन बादिसो मोनबाय आं महात्मा गान्धी साइसो जासिगोन नामाथाय आङो नै बेथ' आदा अनिलसोलै मा जाम्बानि गामसा सिखांखौलानो बहाय थांनो नारखो बिलाय नंमारगौलै थगायनानै लानाय हिनजावफ्रा 100% अख्रा जामारो हाय दारिया फ बहाय थांनोलाय आदा अनिल आयु माथो आसलसोलाय दाद फाग्ला बिदि बागदाव होयो ओमफ्राय गारिखौ सोरनिखौ लाबोलायखो नोंलाय सोरनि नङालै आदा आं बायबाय आंनिसो मा आन्दायबाय नामा आं आगयनि बायदि नंलाना मा नों बायबाय होद मोजांलाय बिदिब्ला होनबा नोंबो माहाजोन जाबाय आरो आयु बे फाग्ला सिखाव खावनानै लाबोआखैथ' जेखि जामानो जौ लोंनो थाइसे थाइनैसो बिना लांनोसैलां र' मा सानखो आदा माबालै फंबाय दंबाय बायोब्ला 110 थाखासो होलांदो नांगौबा मालाबा बाराखौनो हरगोन आं जारला जानोसैना आदा दानाथ' फैसा खुस्रायानो गैया दंबालाय हरगौमोन आङो थादो दे आदा बिदिबा गैयाब्लालाय फाग्लाया माथो गोदोबो बेनो दाबो बेनो सायावल' स्लिम स्लिम सिङाव सनस्रासोलाय थोद लासिंसिं बिदलाबायनाया आंहासो सेस मान सनमान अखाफ्रालाय बोरै जाखोब्रा मानसिफ्रानो सैथो गैया जाखोना बोथोरासो सैथो गैया जाखो सानसु सांग्रां अखा हालाबायनोलाय ना देग्लाय बोसोराव सियालजों सैमाजों बांसिन हाबा जादों नामाब्रा ओंखायनो सानसु सांग्रां अखा हालाबायदों मानसिफ्राबो सैथो गैला नालाय आदा ओइ आदा दंना गैया जाखोब्रा ओइ आदा हिनजावसुरि या ओइ साला गावै ओइ मा होनदों नों मा होनदों अमा आदार होनायखौ नुवाखै नों माबालै आदा आदासो होनदां आदा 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 बिनि उनाव मा होनबावोमोन नों मा होनबावोमोन आंलाय माने हिनजावसुरि जाखो सरिलै आदा गोरोन्थियाव भुल जाफ्लांबाय नोंबो खंथाम खंब्रै गाबज्रिनायाव सिङासैब्रा ओंखायनो गाबज्रिफ्लांबाय आं माबा आदा नोंखौ राखेब माहाजोन लेंहरदों माबा ट्रेक्टराव हालद होनोनो बिदि नङालै गांगय रागाजोंबो जोनानै फारला फोथां थांबा होगोन आंहा बेखौ खिथाफैनोनो बिदि गाबज्रिलायनांगौ नोंहा ओमफ्राय हाजिरा बेसेबां होयोनो होद गावनाव सोंदोब्रा आंलाय थिनहरनायखायसो फैदों दा आं हयले खोथा फैनांगौखौ खोन्थाफैबायलै नों थाङो ना मायो नोंनि खोथासै बियो आं ब्लडनोसै ओमफ्राय नोंहा ओइ फारसेना बेसेबां मोनजायो खिथाफैनायनि
होद आदा मा पार्सेन्ट मोनजालाबायनांगौब्रा हाब आंखौ बबेबा अफिसाव मावनानै पार्सेन्ट जाग्रा नंखोना माखोब्रा होद थांसैलां आंहासो एफा गाज्रि रायजालाबायबायलै रुफाथि सोना आं खामानियाव ओंखारलांसै नै नों दिनै खामानियाव दा थांसै आब'आ आलासि जानो लेंहरदों मा आलासि जानो लेंहरदों ओमफ्राय जोंना सालथेया जि माहाजोनखाना नङाबा मालाय गुमैया इन्जिनियार मावबावोसो नोंबायदि जाम्बाबा नामा जाम्बा जाम्बा जाम्बायानोथ' नोंखौ जाहोगासिनो दङ सियान मानसिफोरखौ खोब मोजां सानथारदों दे आरो माखौथो खुन्थिया गोमानानै थालायखो जाम्बा सियान थां दुगैदो थां आरो साफोनजों मोजाङै दुगै नङाब्ला दा फिसालथिनि खाथियाव थायोबा मोनामगोन ओरैनोबा गुमैया साफाथार फाग्लिया फसायदोंना बाख्नायदोंथाय दा बादियाव सिख्लायैनो थानायमोनब्ला बिगुमैखौ लाथारगौमोन बियो बिब'जों बिहारि जाथारगौमोनदां साइसआ ओरैनोबा आजिखालिनि सिख्लाफ्रा बिगुमै साफा साफा थाबाथाय जेरावखि थाङा सिथाब सिथाब जेरावखि लेङा थांफायो एखमबा बोरैबा जायोब्ला बिगुमैजोंनो ग्रोबबो जालायलाङो ओइ जानला दा बुंबाय दा थां दुगैदो थां बुन्थाथानो जागोन जागोन दिनैसो फिसासिनाव थांनानै बेदरै दाउदै मोनजासिगोन दानो आङो आइमनाव दुगैबाय आइमनाव देलायबाय आइमनाव थांबाय मा ड्रेस गाननाय जाखो बियो मा ड्रेस गाननाय जाखो बियो गावनो हाखु दाखु लिङो मोजाङै गान आरो दाबो लासिं सिंल' खालामहैदे नोङो गोख्रै फै फै आयु रुफाथि न'आ हनै आयना बादि नुस्राजोबलायखायो स्टप फै आयु सालथेया मासे गिदिर न' लुनो रोंगौब्रा फैगोलै बबाव थारा सोलोंबोखो फाग्लालाय आंहाबो साननैसो लांथ'नांगोन न' लुनो थाखाय सोलोंजानां नांगौबा सा खरसाफोर एसे हरगोन आं रोंगौलाय सालथेया आब' आयु सफैबाय माथो आगैमोनहालाय थौदो सिङाव आगै माबोरै दं आब' मोजाङानो आगै हाब मासे स्लिम स्लिमलाय बेवाय हटेल लुनाय न'आलाय फैदो बेवाय नोंहाबो सिङाव बावनो जिराय आगै जागोन आब' जिराय बेवाय आं गावखौ लेंहैनि दे हाब माथो सालथेनाव जिरायग्राबो गैया माबो गैया जाखोब्रा ना प्लास्टार न'खायसो गाहायाव जिरायनांगौ जाखो गाहायावनो जिरायनोसैलां आयु हाब सालथे मा गाहायाव जिरायलाबायखोब्रा गोजौआव जिराय गोजौ सिखात सिखात लाजिबाय आं बिनि आखलखौ दहायनो होनखाथारदोंमोन आङो बेबायदि दाजा होननानै दे सालथे गोजौआव जिरायथौ गोजौआव जिराय गोजौआवसो जिरायबावनांगौ सालथे दे जिरायदो सालथे सोरबाखि आलासि मानसिया गाहायाव जिरायो बेयाव नङा नायनाय बाव नङा सालथे बाव जिरायदो सालथे बाव आंलाय बावसो नंदों नोंहाबो जिरायफादो बेलै नों होनलायथारनांगौ नामा आं सालायनि र' आब' आंबो थाङो फै दे सालथे नोंजोंनो जिरायफानसां ओमफ्राय सालथे खबर सबर माब्रैथो दङ हे थिगैनो दं सालथे जानाय लोंनाय थाखा फैसा नो टेनसन ए होमबालाय मोजाङानोथ' सालथे औ आंबो थ्राय माहाजन दं नालाय सालथे लोंदो बेवाय लोंदो सालथे लोंदो बेवाय लोंदो ए दहरम माथो उसुबिदा बुस्थुसोलै आंहा बेफोरजों सोमोन्दोआनो गैथ्रा बै
बेखौ लोंनोहाय लाबोबालाय बेवाय एसे मोजां जायोमोन बुंथावा माथावा लोंद' बिनो हाथावा माथावा साहामानि बेवाय आं बिदियाव बारा सोमोन्दो गैयामोनलै बेवाय अ जागोन सालथे नोंनि साहायाव उसुबिदा मोननायखौ गासिबो मोनथिजोबखाबाय आङो गासिबो रेडि जोबखा लायदो थां मेनुथि र' औ हामालै बिमा मा देग'ग'नो हाबबाय थालायखो गोबावजों खेबसे फैनाय एसे एनै गारसननो लुगैयो बेयावलाय नोंहा मा फाजानाय दं फालाय औ आगै माथो जाखो एसे लानायालाय आयौ बेलाथिलायबावसो जौआबो लाबो बेवाय लाबो आं लुनोसै बाव जिरायदो मेनुथिया सालथे नों लाया ए सालथे आं बिदिखौ लानाय जाखायानो लोंदो नोंहा हारसिङैनो लोंदो बेवाय हारसिं बे बिदिखौ लाखाया आयौ बिदिसो होनब्ला आंसो हारसिं लाजोबनांगौ आरो होनब्लाथ' लोंनो हाजोबाबा न'आव लांनांसिगोनलै आङो जाद' हनै जादो आगै जादो जागोन गुमै जादो आगै नों लाया थै बेफोरखौलाय मानब्रा आखाय थानायावलाय जा बेवाय जेसेबां हायो जा लाजिनाङा थै बेनो बारा जासै बे बारा जाया बेनि बाहागखौ नांगौबा आंनो हो जादों हनै आयदै मा जाखो सालथे खिनो ओंखारबायलै सालथे सिगां न'आव बोरै हरजाय सालथे बैयाव नै ओरै थां बेवाय ओरै आयु आयदै आयदै सिगां न'आव बोरै जाखोब्रा आयदै उफ दासो थान्दा मोनबायलै हाब मा सालथेया फाग्ला फाग्ला लुनो रोंगौब्रा फायखाना सिन्थायनो उन्दुजालायलायनाय आइ बाबु बे बाथरुमाव सोर खिना गालांखो थैबाय होमबालाय खिग्रा न' नङामोन बे ओइदै फैलाय बिमा बाहेराव दसे मा जाखो सालथे आया मा जाखो बिसोरलाय फैद'लै थाबनो खिनो ओंखारनाय हामलाय नङा एफा बानलु गोसा गोसा जाहोनानै आया मा जाला लांखो बे सालथेयालाय गोबावजों खेबसे फैनाया आया सालथे रथ'लै मानो थांखो बिदि खोथा गैया बाथ्रा गैया खमसे खम खिथालांनो हायो ओंखामबो जालांनो हायो औ मा जाखो माबा थौ जेरावबो लेथ्रा अह दहाय आया बाथरुमाव खिदों होननाया सोरखौबा बेसो नामा सालथेयासो खिदों नामा बेखायनोसो मोदोमाव नांनानै लाजिना खारलांथारबाय नंखाथारगौ बे सालथेयानो नंखागौ बियो सिबाय सालथेयाबो गामि सिंनि मानसि नालाय ब्रा जेबो नंला दे सिबाय फायखोनाखौनो नुफैदोंना नुफेराखै बेबा
सरखारनिफोरखौबा होजादोंना होजाखै बेबा सालथेयाबा दे जेबो नंला दे मालाबा सानैजों थांनानै बुजायना फैनोसै नङाबा लाजिना फैनाय नंला बे सालथेया दे आदि है मा दहम दहम खिनो ओंखारलाबाय थाखाब्रा है आयदाय खिनोबो ओंखारा रुफाथि उदैयानो बारा थिग जायाखिसैलै रुफाथि सना सालथेनाव अमा मेजेमजों लोंबोनाया राबन साला मालायनि फ्रियाव मोनजादों नालाय जासोबाय लोंसोबाय आरो मालायनि बाथरुमाव खिनानै फैबावबायसो लासिंसिंनो आंहासो मान सनमान सेस आं गोसो जाना खियाखैलै सना हास्लाबायावसो बाथरुमाव खिफ्लांदों बे आंनि मा भुल लेट्रिनजों बाथरुमजों एखे नालाय बोरायनानै हिनजाव लानाय नालाय आखलबो गैया गियानबो गैया देहा गाज्रियाव दारायथ'सैलै सना हिनजावफोरनि आखलाबाथाय बिदिनो देहा गाज्रिसिन रायसिन दै हायोबा डक्टराव मुलि लायथां लायनो आं नोंनो मुलि लायनो थैनायनिसो मुलि लाबोगोन आं नोंनो आइ दे थोद बिसासबो गैयालै बेफोरबायदि देलायमाग्रि हिनजावजों आजिखालि हिनजावफ्रा बिदिखौसो नागिरखायो ओरैनोबा आं लायनानै जाफैनोसै थाथ'दो आइदि आइदि राइखस बायदि लोंबाय जुलि नों औ आं मा महरा गुस्लायबाय नामा आंना ओंखायनो सिनायलायथारासै सिगां नों लंपेन्ट गस्ला गानामोन नालाय आरो स्कुटिबो सालायनो रोङामोन ना नों आंखौ गोजाम मुगानि नंबावदों नामा नों लोगो गासिबो गुस्लायजोब्बायथ' आङो सोरनि बे स्कुटिया आंनि जागोन सोरनि जानांगौ मिथिगौ नों आंनि बयफ्रेन्डआ मा मावो आर्मि साख्रि मावो ओमफ्राय बे स्कुटिया आंनि सना बायनानै हरनाय बिजाब्लाबो गासिखौ बायनानै हरजोबखायो आयौ लोगो नोंहासो जि खाफाल गोनांहाय मालाय मा ओमफ्राय नोंना बे बेन्सार स्कुलनि मास्टार गेगायानो दाबो दङ नामा बे अल्ड मडेल साइजआ बेनो दङ जेबो होनो हाया ना 500 थाखानि दख'ना होनो हायो ना बहाबा बेरायहोना रेस्टुरेन्टाव जाहोनो हायो स्कुलाबो दाबो पारमानेन्टआनो जानो रोङा आयै बेसारा नोंखौ जि अननोसो ओंखारबाय आं लोगो मानोथो गोसोबाय थाबावदों जाखो बे मास्टार गेगाखौलाय जालदाब गारनानै बे आगयनि एक्सखौनो लाफिनदो ना मालाय खामान्डु साख्रि मोनबाय दाख्लैसो नंगौ औ नङाबा माथो जाम्बियासो बे गेगागा बरिं जेबो होनो हाया बयफ्रेन्डखौ लाबाय थायो सोरबा जाम्बि बे एक्सखौनो बमब्रायनानै लाफिनथारदो नोङो बियो आंखौ लाफिनाबालाय गाव गारजानाय बाथ्राखौ गोसोखांना आयै जाम्बिसो नोङो बे लरला लरथा मानसिखौ बुरखायनो मा बोलो जाम्बिलाय नोङो आं बायदि लाक्जारियास देखायनो लुगैदोंबा एक्सखौनो फथायनानै लाफिनदो थादोहाय लोगो आंहा थांनोसै गाज्रि दामोनसै जुलिया थिगखौनो बुंदों
आं बे मास्टार गेगावखौ लाबाय थायोब्ला फस्थायनांगोनसो आंनि साननायफोरखौनो जाफुंहोनो हाखानाय नङा बियो एक्सखौनो जेन थेन फुस्लायनानै लायनो हासिगोन आङो आया मा गोदान एक्टिंलाय बेलाय आंसो नोंनि जायगायाव गोमजोर जानांगौमोन नोंसो लेट सफैदों नङा होमबा आंथ' दहायनो सफैदोंमोन 1 घन्टा जाबाय आं नोंखौ नेनाया मोजांसो बुंबावदों गारि मथर दंजायो थाब सफैनो मा दंजायो नोंहा आंखौ लायनो गारि मथर दंजालायनांगौ आरोना आजिखालि मानसिफोरनि गारि मथरफोरखौनो गाखोथ्र'नो हाया थम थम गारियावनो 10 थाखा होब्लानो हनै दतमा हनै सेरफांगुरि बेसेबां गाखो माखौ सिन्था खालामदों नोंलाय जों गासिबो गावबागाव गारि बायना लाजोबबालाय बिसोरनि गारियाव सोर भारा गाखोगोन आं अननो ओंखारोलै बिसोरखौबो माथो मावनानै जानो बिसोरलाय बायनो अखाद गैजाया नालाय डाइलग मारिदों बाहाय मंगल मास्टार अल्ड मडेल रेसपेक्ट होब्रा रेसपेक्ट हो भेन्सार स्कुलनि मास्टारबाबो जानला मोनला मास्टारबाबो एफा बुरजा स्टुडेन्टफोरखौ फोरोंनो हायो नामा दोन नोंनि डाइलगा बैसोआ बारग'लायलांसै आयनायाव नायाखै नामा माब्ला दि पारमानेन्ट जागोन माब्ला हिनजाव लानो हाबावगोन जायाफ्रामानो गथ' गथाय खांनांगौ फेदेरनांगौ मानसियानो एक्सपायार्स जालांसिगोन रब्रा सना पारमानेन्ट जाथारनोसै नै जै पारमानेन्ट जाबाय बे नोंनि खाफाला जोंस्रांजोबसिगोन जै जाबायना बङाइगाव सानैजों आराम खेबसेयाव स्रोद जाखोमाहैगोन गेससो जाजोबखाबाय आंहा नोंनि खेबसेयाव जाहोनायखौ नोंनि सिमाङा सिमाङैनो थागोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो ओइ प्रिया रलाय हादर औ आं हादर बेसेबा गोबावनि उनाव नोंखौ दिनै लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों अ नंगौ नामा नों आंखौ लोगो मोननायाव खाफाल गाज्रि सानना लानांगौ हादर नों मानो बेफोरबायदि बुंदों नों मिथिगौ ना आं नोंनि साख्रि मोननायाव बेसेबांदि गोजोनदों माखौ नुना गोजोनलाबायखो नोंलाय खामानि गैयालै आंनि साख्रिया नों सानदों नामा आं नोंखौ गोसो जानानै गारदों गोसो जाना गाराखैब्ला माबोरैथो गारा जुदि नों आंजों गोसोथोलायबाय थायोमोनबा नों साख्रि नागिरगौमोन आंजों गारजानायखायसो चेलेन्ज लानानै साख्रि मोनदों नोङो बेनिखायनोसो दा आं नोंखौ गारथ'दोंमोन गारथायाखैमोन मा जेलेस जादों हिनजावफोरनि गोसोखौ हमना मारालै आं दा साख्रि मोनबायना फस्थायफिनदों नङासै आं जेबो जेलास जायाखै जाम्बा नोंखौ मोजां लामाजोंसो दिन्थिलांनो नागिरदोंमोन आं बायदि हिनजावखौ नागिरबाबो मोननाय नङा नोङो जाम्बा फै आं गारखानाय हौवाखौलाय मानोबावब्रा फै सिरि था नोङो फै
खर'थलाय होंगोर आंखौ मालायनि आखायाव मा दांलाबायदों मानो मालाय आंथ' नोंनि बयफ्रेन्डसो बेयाव थानाय सेंग्रासोमोन बेखौ मिथिनो लुबैदों नों बियो आंनि निउ बयफ्रेन्ड आरो बियो मा मावो मिथिगौ नोङो खामान्डु बिदिब्ला नों सोलायबाय आरोना बिदिखायनोसो आं फन हरबाबो दानहरबाय थादों नोङो बयफ्रेन्डआबो निउ थालाय लायोना गस्ला सोलायनाय बायदि सोलायनो सानदों नों जाबाय गोलोम बोथोरनि गस्ला गिन्दि आंनो नांगौ दा गोजां बोथोरनि गस्ला सुइटार मिथिबाय दे सोलाय मा साननानै आंखौ मोजां मोनामो नोङो गस्लाजों रुजुलायनाय प्राइभेट स्कुलनि मास्टार मा दंजायो नोंनाव ना गारि ना मटर आंखौ माब्लाबा रेस्टुरेन्टाव लांनानै जाहोहैफिननो हादों मा दंजायो नोंनाव बुं ना गाननाय जोमनायानो मोजां आंखौ हाबा लानानै माजों जाहोगोन नोङो माजों फिसिगोन नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला ब्रेकआप मादै साहा कापथाम लाबोलाय ओमफ्राय सोर माबाफोर जागोन नामा जाथ'ला नामा जेबो नोंसोर माबाफोर जानोबा जा मा जाया बिलाय लाबनो माबा मोनसे गजाफोरखौनो मोनसे मोनसे लाबोदोलै मादै फंबाय आदै नों फिसा नोंनिफ्राय दाहार लांनाय रांखौसो आं होनो फैदोंमोन आदै आं नोंखौ नायनानै बे रांखौ लाफिननो बादों आदै नों बे रांखौ नोंनि फिसाजोनि एडमिसननि थाखायसो लांदोंमोन आरो साननैसोनि उनाव माबा माबि नांगौ जायोब्ला नों माबोरै होनो आदै नों बे रांखौ लांफिनदो आरो नों नोंनि फिसाजोखौ मोजाङै फरायहो नाथाय आं बे रांखौ नोंनो आं उनाव बोरै होनो आंनो बे रांखौ नांथ'ला दे आदै नोंनो लादो जाम्बासोलै बियो नोंखौ दि आं मा होननानै साबायखर बावनो फिसा बुहुमाव नों बायदि साननो गोरों मानसि थानायमोनब्ला जों बायदि गोरिबा थानाय नङामोन जाबाय दे आदै नों दा थांदो दे जागोन दे ओइ फैसाखौ मानो लादजा नोंलाय लांथो दे बोराय मानसि है बोराय मानसि आथिं आखाइ दं बडि गोरा गोरा दं मावनाथ' जानो हायोना बियो नों लायाबा आं लागौमोन ना थै जाम्बाल नोङो बिदि नङालै जाकिर सोरबा खैफोदाव गोलैना थानाय मानसिखौ मदद खालामना नायबा गोसोनि गोजोननायानो आलादाखा है गोजोननाया थांबाय थावलायनो नों लायाबा आं लागौमोन ना ओइ आदै नों हाजार लिंबाबो खोमाजों खोनाया बियो ओइ आदै खाथियाव थाना रायलायबासो बि खोनायो जाम्बा साला है खामानि गैया नोङो थ' थांसै ओइ र' फैसा दं ना नोंनाव फैसा साला 10 थाखाल' हर भिखारि थां साला बोरायनोबा एथ' बुरजा फैसा लांदों जोंनोबा 11 थाखाखौनो होनो हायाखै थां नोंनि बे बोराय बाइकआव जोंलाय मा सिख्ला सासेबो गाखोनाय नङा थै
बेसे समायनामोन बे सिख्लाया इसोरा आंनि थाखायनो दैथायहरबाय बादो बेफोरखौ सिमां नंला आच्छा बुंलाय माबायदि टाइपनि सिख्ला नांगोनलाय हा सिख्लाखौथ' आं मोनखाबाय आरो माबायदि टाइपनि माने जाय आंखौ फुङाव सिखारैसेयावनो गुड मर्निं होनना कल SMS खालामो ओइ दाबो सिखाराखै नामा सानजौबाय जेब्ला बे कलेज थाङो अब्ला बियो थांसै होनना बुङो आरो मोनहैनानै बियो आं मोनफैबाय होनना बुङो जेब्ला बियो न' मोनफैयो अब्ला दसे फ्रेस जानानै आंजों 30 मिनिटसो रायज्लायो आरो हराव जेब्ला बियो उन्दुयो अब्ला आंजों 10 मिनिटसो रायज्लायना गुड नाइट मेसेज हरो हाय बेसे गोजोननि अननाय बापरे बाह मानिनांगोन दे नोंखो आरो बे सिख्लाया बिदि नङाबा मा खालामनो नों आंथ' साननानैनो फाग्ला जाखाबाय ओइ नोंसोर मा सिख्लानि खोथा रायलायदोलै जेबो रायलायगौथ' नै जागिरनि जनांगोनो हा आं नङालै आं नङा बेनोसो नांगोनो बारा नाटक खालामनाङा आं नोंनि बिफासो बुं बे सिख्लाया सोर सिख्ला माने दहाय आच्छा बिदिसो नामा औलै ओइ मा सालाबायदो बिफा फिसा बारा प्लेनिं बानायनाङा दै बेनोथ' दाबो सिटियानो जायाखै ओइ चुप आफा बे नों मोजां मोननाय सिख्लाया बबेनि आरो मा खालामो बहा थायो बियो आरो बेनो खनसे लागैनो इमान कुइसन सोंबा बे माबायदि एन्सार होगोन मोनसे मोनसे सोंना ओइ नों बायदि सानदों नामा जाम्बा साला मालायनि सायाव जाग्रा मेन्टेल साला आफा नों बिखौ थारैनो मोजां मोनमारो नामा औ आफा थारैनो बे आंनि गोसोआव जायगा लाबाय आदै गंबासो लायबावनोसै नामा नुवाखै जों फिफा फिसा रायलायगासिनो दं आफा दे बुंबावलाय ओइ नोंसोर बिफा फिसालाय बेबायदि लोंबाय थांसै नामा जेबोथ' खामानि गैखाला जानाय नंला आरे मादै बे निजोम हर गेजेरावलाय माथो खामानि मावनांगौ हिनजावबो गैजा रोङा नोमफाखर' बुं आं बेबायदि खामानिखौ बुङाखैना खर' मादि खामानिखौ होनदों होनबालाय जाम्बा साला नोंसोर बेबायदिखायनो खामानि मोनाखै सानाव सानसे गिदिंनानै हर जाब्ला जौखौल' मिथिगो बिफा फिसा एखे जाबाय जेबो मावनो रोंला बहा नुनाय बेबायदि बिफा फिसाला लोंनाय नोंसोरखौ बुखि बुखि आंहासो खुगाया साजोबलाय लांबाय जानोबा फै ओंखामफोरा आफा नोमा बुंनाय खोथाफोरखौ बारा खर' सोना लानाङा मोनालै आं आफा आच्छा बाबा जोंहाथ' नोमाजों रायजाबाय थानाय हुदायानो जाखाबाय आच्छा आदै नों मादैखौ नायना लाबोनाय ना खावना लाबोनाय ओइ साला बुरबक ओइ आं दिनैसिमबो आंनि फिसालानो बेबायदि खोथाखौ आं दाबो बुङाखै है बिदि नङालै आदै बेनि बिफाबाबो आंनि बिफाबो एखेसोलै आदै ओइ बुरबकफोर थौदो जों गासिबो जमा ओंखाम जाहैनोसै उथिदो ओइ फैदो गासिबो ओंखाम जाहैनोसै
बाग्रा फ्रियावनो जाना लानोसैथ' बाराद्राय लोंना लाबाय सारा न'आव दंना औ फै दे जागोन दे सार नै बिखि बिथाङा फैदों अ बिखि औ फैदों सार दे जिराय लामायावथ' जेबो उसुबिदा जायाखै न' जेबो उसुबिदा जायाखै आदसा बिखि नोंथां जों जि खामानिखौ आखायाव लादोंमोन बेथ' 2 कररनि खामानिमोन बे खामानिखौ जों आखायाव लानो सानबाय औ सार आं गासै कागजखौ रेडि खालामजोबखाबाय नोंथाङा बे पेपाराव साइन होब्लानो जों खामानिखौ जागायजेननो हासिगोन सार बे दानि थांनाया नोंथांनि फिसाजो नामा औ सारनिनो फिसाजो मा बिखि फसायबाय नामा बिदि नङा सार बेसेबा गोबावनिफ्राय खामानिखौ जों ज' मावबोबाय बे जोंनि लोगोखौ मोनसे सोमोन्दोआवबो जों सोलायनो हागोन नोंथाङा राजिब्ला आंनिफ्रायबो जेबो बुंनो गोनां गैला सार ओइ खोनाबाय ना औ बिथिं फैलाय थांगौ मा जाखो नै बिखिया जोंनि फिसाजोनि थाखाय राजि जाबाय नोंहा बुंनांगौ जेबो गैयाथ' गैनायाथ' गैयामोन फिसाजोखौ खनसे सोंब्ला हामगौमोन नामा बिखि नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा आंनि फिसाजोआ आंनि खोथाखौ गासिबो मानिजोबखायो मा जाखो आफा नै आइ बिखि बिथाङा नोंखौ फसायबायनो नोंहाथ' बुंनो लागा जेबो गैयाथ' नाथाय आफा एफा आखु आं बोरै जेबो नङा आइ बिखि फिसाया जोबोर मोजां गथ' एफा आखु आंनो एसे सम नांगोन आफा दे जागोन दे आइ बिखि नोंथां औ सार नोंथाङा जाबाय होननानै साननानै लादो सार आं थांनोसै नामा आंहाबो मोनसे गुबुन खामानि दंमोन दे जागोन दे खामानिखौ थाब मावनांसिगोन औ जागोन सार उनावहाय मोजां सावरायसिगोन जागोन सार खुलुमबाय सार दे मेडाम थांनोसै आं दे गारिया माबाफोर जादों नामा औ मानोबा स्टार्टखौनो जाला गारियाबो लोगोनिसो र' आं नायना होनि गारिखौ मेकारनावनो लांनांसिगोन दा बहा मोनगोन फै आंजों थ' बिदिबालाय ओइ आदा गारिखौ एसे नायना होलाय स्टारानो जायाखै माथो मा जादोंथाय
गारियाथ' मबाइल गैथारा एखे जिर'खा मबाइलखौ गोदान होनांगोन होमबा नोंसोर मोनसे खामानि माव गारिखौ दोनलां दसे थानानै नोंसोर लांफैबानो जाबाय अ दे जागोन दे गारिया फाहामनायाव एसे लेट जागोननो जों दसे बेरायना फैनोसै नामा औ थांजागोन दे Cheers! Ha? Propose खालामबाय नोङो? आरे एथ' मोजां मोनोबा नों बिखौ गाबोन थांदो प्रप'ज खालामनो मोजाङैनो हाक खालामनानै लिप टु लिप खालामनानै आयु आंहासो लुगैलायलांबाय सि बिदि दा बुं आं बिदि खालामनाया अब्ला गारदो नों जुदि थार गोसोजों गोसोथोयोब्ला साहसनि जेबो गोनांथि गैया बेफोरखौ बाद दि आं गाबोन फुङाव थांनानै प्रप'ज ए हयना बात नंगौना लाल नोंसोर बावदासो नोंसोर गाबोन थांमारगोन दा नों थांगोन दा ओइ जाबाय अके जाथारसिगोन नोंना बा दिनै मा एसे गोजोनदों नोंसोरो मा एसेबां मिनिबाय थादों माबाफोर होदों नामा आंनि बेटानो नोंनि फिसालाया गाबोनो सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामनो थाङोनो नंगौ नामा आफा नों गोसोनि खोथाखौ बुंगोनबा बै सिख्लानो बुंनायाथ' सोर फन खालामखो हेल' हेल' मा खोनायाबोलै हेल' मा नंगौ नामा मा दे सेस मा जाखो फिसा आं जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बे बै मालिकनिसो फिसाजोनो जाला लोंदो जाला बिदि खारदोंमोन आं बिदिनो मोनसे प्रब्लेम जाखागोन ना दा मोनबायना नंगौना
ओइ मिन्ना ओइ बेफोरखौ बाद दोनदो थौ ओंखाम जानोसै थौ सालासो फै जानोसै फै दाव बेसेरा मा जाबावगोन नोंजों मोनखाला नों बे सिख्लाखौ हाय पान्सि अबाव थांनो असिमा आं बै सकआव थांनो होनना ओंखारबोदोंमोन औ आंबो बिथिं थांनि गाज्रि मोनाबा नों आंजों थांफानो हागोन थौ बिदिबालाय दे गाखो मा जाखो सिमा आं मानो नेखो दसे ओंखारलाय पान्सि मा जाखो सिमा पान्सि नों मोनसे खोथा मिथिगौ ना मा जों सानैजों बेसेबा गिदिंबाय गावजों गाव मिथिलायबाय आरो बेनि अनगायै नोंनि गोसोआव माबाफोर फिलिंस दं नामा मा फिलिंस दानो सिमा खोनासं पान्सि आं मानोबा दासान्दि जानो लोंनो उन्दुनो सुखुवा जादों मानो सोरनिबा अननायाव गोग्लैबाय नामा बै सिख्लाया आंनि सेरावनो दं आंनि मेगननि सेराव औ पान्सि आं नोंखौ फार्स्ट नुजेननायनिफ्रायनो मोजां मोनो सिमां आंथ' नोंखौ बेबायदि नोजोरजों नायाखैमोन ना आं नोंसो साननैसो गिदिंनायावनो नों आंखौ बेबायदि सानबाय सिमां नों जोबोद अनसुला आरो जोबोद मोजांबो थेवबो आं नोंखौ लानो हानाय नङा मानोना आंहा गुबुनजों रादायखाखानायसो सरि सिमां जिउआव आं फार्स्ट टाइम सोरखौबा मोजां मोनदोंमोन बेबो बासाबनो मोनो बिरलांबाय एफा मोजां मोनदोंमोन आं बिखौ आंथ' नोंखौ सिगाङावनो बुंदोंमोन ना सिख्लानि उनाव दा खारफा होनना दा मोनबाय ओइ ब्र मोनसे खोथा मिथिगौ ना दानि सिख्लाफोरखौ जेबो फोथायजाया दानो नांगौ जायो दानो नाङा बेनिखायनो दानि सिख्लाफोरनि उनाव खारफानायानो मोजां नङा है गारदो नोङो बुहुमाव सासेल' सिख्ला गैया आमदानि दं नै हानि कसमलै छे जिउआव आं मालाबाबो सिख्लानि उनाव गिदिंला ए नंगौ नामा देलाय बे जौनि समाय लाना बुंलाय सिख्लानि उनाव खारफाला होनना हागोनबासो नोङो हाया सिमां नों हाया आं हाया ओइ गैला आंना नोंनाबो गैला लास्ट मोनसे दङ लास्ट गैला इनिफ्राय ओइ जमा जमा ओइ रोंनांला नोङो ओइ बिदि जायो नामा गैलालै थै गैलालै है आं बिदिबा फायलै माखौ लोंबावनांगौ जाखो जोंलाय है गोबाबाय ओइ नै गमारबायना मानो लोङोलै इमान लोंथाबनाङा मानो लोङोलै ना जोंनाबो आद्रा दा मोनबायना हायाबो लोंनाङा बिदि सिमां जोंनि बायदि हायालै ना सेस बियो
ओइ फैबाय ओइ बहा थांनो नागिरदों नोङो सिख्लानि थाखाय थिनहैदों नामा नोङो ओइ र' जमा थांगोन ना ओइ थांबायलै र' जमा थांसै मा थाङालै ओइ नार फै मा गारियाव थाङा जा ओइ सिमां र' ओइ र' नोंखौ लानो हाया होनब्लाबो आं नोंखौ गोसो गोरबोजों जोबोद मोजां मोनो सिमां थारैनो आंनि गोरबो बिखायाव नों हाबना थामारबाय मा सानबाय थाखो आइ हो जेबो सानाखै आयै दे थाबैनो रेडि जादो आलासिफोरा सफैसिगोन आलासि सोर आलासि आयै नों मिथिया नामा आइ बिकिया बिफाखौ लानानै नोंखौ नायनो फैगासिनो दङ मा आयै आंथ' दानो जागोन होननानै बुङाखै आंखौबो एसे साननो होना आयै मानो एसेबां हाखु दाखु खालामनो सानखो आयै आं मिथियाहाय मा नोमफाखौ सोंहैथां आफा बनसियाय फै जिरायफै आफा आं माबा मोनसे खोथा बुंनो दंमोन मा खोथा आइ आफा आं बिकिजों जुलि जानो हानाय नङा मा औ आफा आंहा गुबुन मोजां मोननाय दंखायो मा बे माब्लाबाबो जानो हाया आं बिकिजों रादाय खाखाबाय आं हानाय नङा आफा आं बिकिजों जुलि जानो हानाय नङा मानो हाया बेलाय आं हानाय नङा आफा आं हानाय नङा आफा सिमांखौ गारनानै बिकिजों जुलि जानो आयै आफाखौ बुंना आं सिमांखौ गारनानै बिकिजों जुलि जानो हानाय नङा जाबाय आइ नोमफाया नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों नों बेफोरखौ इसेबां जिंगा सिनाङा आइ आं हानाय नङा आयै सिमांखौ बावनो बिकि फैबाय फै बेयावनो जिरायफै रथ' सार आं गासै खोथाखौनो खोनाजोबखाबाय बनसि दसे फैथ'नाय बनसि आं नोंनि गासै खोथाखौनो मिथिजोबखाबाय थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला गोरोन्थिया आंनिनो आं सारनि सिगाङाव नोंखौ नांगौ होनना बुंना लानायानो आंनि गोरोन्थि जिखि जाया जिउआव जों गोबां मानसि लोगो मोनो गोबां जायगायाव जों गोबां मानसि लोगो मोनो आंनि नोजोराव नों फैदोंमोन आं बेयाव फैनानै आंनिनो गोरोन्थि जाबाय स' दाबो जेबो नंला पन्सि नों जायखौ मोजां मोनदों नों बेखौनो लादो आंखौ निमाहा हो बिकि मानि निमाहा पन्सि नों आंनि जेबो दाय मावाखैना गोदानै नोंखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों सानदोंमोन आं नोंखौ लानानै गुबुन जायगायाव सेटेल जानो नाथाय आंनिनो गोरोन्थि आं नोंखौ मा गोसोजों साबायखर बावहरनो बिकि जेबो नङा दे सिमां मोननाय बेनि मुङा औ न
बेखौ लानानै नों कल खालामनाय दानो मा नो जेबो नङा दे दानो लिंहर बेखौ हेल' राजु हेल' पान्सि सिमा नोंजों दङ नामा आंजों गैया माथो नोंसोर माबाफोर जादों नामा जानायालाय जेबो जायाखै आंनि कलखौनो रिसिभ खालामाखै बियो मिथियाथ' मानोबा रिसिभ खालामाखै र' आं हरना नायनो र' दोनथ'लाय नोङो औ दे हेल' आंनिखौबो रिसिभ खालामाखै बियो बहा दं मानसिया मा नोंजोंबो दाखालि बिदि खालामदाना जोबोर दुखु मोनदों बियो जोंजोंबो मोजां रायलायाखै बियो दाबा बहा दं देसं दा आं खबर मोनबा नोंखौ कल खालामफिनगोन दे होमबा नों पन्सि ना नोंसोर जों सिमांनिनो बिमा बिफा मा सिमाङा दा बहा दं बेसेबा कल खालामबाय आंनि कलखौनो रिसिभ खालामा बियो नोंखौसो मिथियो होननानै बिसिम जों नागिरना फैदोंमोन बियो मैयानिफ्रायनो न'आव गैया मा आंनिनो गोरोन्थि आंनि थाखायनो बेबायदि जानांबाय बियो जाबाय दे दुखु जानो नांला बियो जेरावखि थाया मानो फैफिनगोन जोंखौ बियो गारनानै मालाबाबो थानो हाया सोर नोंसोरो जों सिमांनि बिमा बिफा सिमाङा फैफायाखै नामा सिमाङा मैयानिफ्रायनो न'आव गैया बहाबा थांखो दा मानसिया मा जाबावनांगौ दा मा जाबावनांगौ आरो पन्सिनि थाखाय बेनो दङ दा बिदि नङा नोंथां बिसोर सानैजों मोजां मोनलायखायो मोजां मोननानै मा जानो नोंनि बे बेखार गथ'आ आंनि फिसाजोखौ मा मावनानै जाहोगोन बिदि नङा नोंथां जोंनि गथ'आ सानसेबाबो माबा मोनसेबाबो मावना जागोन नोंथाङाबो सानसे मोजां मोनलायदोंमोन बेफोरबायदिनो नोंनि गथ'आबो सोरखौबा मोजां मोनदों दा बिसोरनि मोजां मोननायखौ बोरै हमथानो जों मोजां मोननायाव जानाय आरो थानाय जेबो मिथिया खालि बिसोरो अननायखौल' मिथिगौ सार बिथाङा थिगखौनो बुंदों अननाय थायोब्ला जिउआव गासैबो दङ नाथाय जों बेबादि मिडिल क्लासनि मानसिजों जों माबोरै हरनो जेबो मावनो रोङि आंनि फिसाजोखौ लानानै मा मावनानै जाहोगोन बेलाय सार नोंथांनि बुंनायाबो थार नोंथाङा नोंथांनि बिजनेसाव बेखौ सोनानै लानो हागोन सार नोंथाङा पन्सिखौ बिसोरनोनो गथायना होदो हेलौ पन्सिया दंना पन्सि नो हेल' राजु पन्सि सिमाङा बै हाजो सेरनि अन्थाइआव जिरायना दं नों दानो थाबैनो थां मा र' आं दानो थांनि दे थां आयै सिमा आं खोनानानै दं हाजो सेराव आं दानो थांसै दे आइ थां मानो फैदों नों बेयाव आंनि गोसोखौ बायफ्लेजोबना आरो मा नायगिरना फैदों बिदि नङा सिमां आं नोंजों जुलि जानोसो नोंखौ बेसिम नागिरनानै फैदों मा आंजों जुलि जानो औ सिमां फै सिमां जों न'आव थांनोसै आइ आफामोना नेगासिनो दं
दाथ' जोंनिया जेबो प्रब्लेम गैला जुलि जाना गथ' गथाय सानैसो खांनोसै ने सानै माने आं हाया सासेल' अके नों जि गोसो बेनो जागोन आच्छा बुंलाय नोंनाथ' गुबुनजों रादायखाबाय होनना बुंदोंमोन मा जाखो बेफोर गोबां खोथा नोंनि उनाव खोन्थागोन आं अ नंगौ नामा दानो बुंनो हाया होमबा आं जोबोद खोनानो लुगैदोंमोन देना खोन्था मानो हाया जाखो खोन्थानो हाबाबो उनाव बुंगोन ए हाबानि उनाव थ' होमबालाय जुलि नों औ आं मा महरा गुस्लायबाय नामा आंना ओंखायनो सिनायलायथारासै सिगां नों लंपेन्ट गस्ला गानामोन नालाय आरो स्कुटिबो सालायनो रोङामोन ना नों आंखौ गोजाम मुगानि नंबावदों नामा नों लोगो गासिबो गुस्लायजोब्बायथ' आङो सोरनि बे स्कुटिया आंनि जागोन सोरनि जानांगौ मिथिगौ नों आंनि बयफ्रेन्डआ मा मावो आर्मि साख्रि मावो ओमफ्राय बे स्कुटिया आंनि सना बायनानै हरनाय बिजाब्लाबो गासिखौबो बायनानै हरजोबखायो आयौ लोगो नोंहासो जि खाफाल गोनांहाय मालाय मा ओमफ्राय नोंना बे बेन्सार स्कुलनि मास्टार गेगायानो दाबो दङ नामा बे अल्ड मडेल साइजआ बेनो दङ जेबो होनो हाया ना 500 थाखानि दख'ना होनो हायो ना बहाबा बेरायहोना रेस्टुरेन्टाव जाहोनो हायो स्कुलाबो दाबो पारमानेन्टआनो जानो रोङा आयै बेसारा नोंखौ जि अननोसो ओंखारबाय आं लोगो मानोथो गोसोबाय थाबावदों जाखो बे मास्टार गेगाखौलाय जालदाब गारनानै बे आगयनि एक्सखौनो लाफिनदो ना मालाय खामान्डु साख्रि मोनबाय दाख्लिसो नंगौ औ नङाबा माथो जाम्बियासो बे गेगागा बरिं जेबो होनो हाया बयफ्रेन्डखौ लाबाय थायो सोरबा जाम्बि बे एक्सखौनो बमब्रायनानै लाफिनथारदो नोङो बियो आंखौ लाफिनाबालाय गाव गारजानाय बाथ्राखौ गोसोखांना आयै जाम्बिसो नोङो बे लरला लरथा मानसिखौ बुरखायनो मा बोलो जाम्बिलाय नोङो आं बायदि लाक्जारियास देखायनो लुगैदोंबा एक्सखौनो फथायनानै लाफिनदो थादोहाय लोगो आंहा थांनोसै गाज्रि दामोनसै जुलिया थिगखौनो बुंदों आं बे मास्टार गेगाखौ लाबाय थायोब्ला फस्थायनांगोनसो आंनि साननायफोरखौनो जाफुंहोनो हाखानाय नङा बियो एक्सखौनो जेन थेन फुस्लायनानै लायनो हासिगोन आङो आया मा गोदान एक्टिंलाय बेलाय
आंसो नोंनि जायगायाव गोमजोर जानांगौमोन नोंसो लेट सफैदों नङा होमबा आंथ' दहायनो सफैदोंमोन 1 घन्टा जाबाय आं नोंखौ नेनाया मोजांसो बुंबावदों गारि मथर दंजायो थाब सफैनो मा दंजायो नोंहा आंखौ लायनो गारि मथर दंजालायनांगौ आरोना आजिखालि मानसिफोरनि गारि मथरफोरखौनो गाखोथ्र'नो हाया थम थम गारियावनो 10 थाखा होब्लानो हनै दतमा हनै सेरफांगुरि बेसेबां गाखो माखौ सिन्था खालामदों नोंलाय जों गासिबो गावबागाव गारि बायनानै लाजोबबालाय बिसोरनि गारियाव सोर भारा गाखोगोन आं अननो ओंखारोलै बिसोरखौबो माथो मावनानै जानो बिसोरलाय बायनो अखार गैजाया नालाय डाइलग मारिदों बाहाय मंगल मास्टार अल्ड मडेल रेसपेक्ट होब्रा रेसपेक्ट हो भेन्सार स्कुलनि मास्टारबाबो जानला मोनला मास्टारबाबो एफा बुरजा स्टुडेन्टफोरखौ फोरोंनो हायो नामा दोन नोंनि डाइलगा बैसोआ बारग'लायलांसै आयनायाव नायाखै नामा माब्लादि पारमानेन्ट जागोन माब्ला हिनजाव लानो हाबावगोन जायाफ्रामानो गथ' गथाय खांनांगौ फेदेरनांगौ मानसियानो एक्सपायार्स जालांसिगोन रब्रा सना पारमानेन्ट जाथारनोसै नै जै पारमानेन्ट जाबाय बे नोंनि खाफाला जोंस्रांजोबसिगोन जै जाबायना बङाइगाव सानैजों आराम खेबसेयाव स्रोद जाखोमाहैगासिनो गेससो जाजोबखाबाय आंहा नोंनि खेबसेयाव जाहोनायखौ नोंनि सिमाङा सिमाङैनो थागोन गोजौआव मोफौ हायाव बाहागो ओइ प्रिया रलाय हादर औ आं हादर बेसेबा गोबावनि उनाव नोंखौ दिनै लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों नंगौ नामा नों आंखौ लोगो मोननायाव खाफाल गाज्रि सानना लानांगौ हादर नों मानो बेफोरबायदि बुंदों नों मिथिगौ ना आं नोंनि साख्रि मोननायाव बेसेबांदि गोजोनदों माखौ नुना गोजोनलाबायखो नोंलाय खामानि गैयालै आंनि साख्रिया नों सानदों नामा आं नोंखौ गोसो जानानै गारदों गोसो जाना गाराखैब्ला माबोरैथो गारा जुदि नों आंजों गोसोथोलायबाय थायोमोनबा नों साख्रि नागिरगौमोन आंजों गारजानायखायसो चेलेन्ज लानानै साख्रि मोनदों नोङो बेनिखायनोसो दा आं नोंखौ गारथ'दोंमोन गारथायाखैमोन मा जेलेस जादों हिनजावफोरनि गोसोखौ हमना मारालै आं दा साख्रि मोनबायना फस्थायफिनदों नङासै आं जेबो जिरास जायाखै जाम्बा नोंखौ मोजां लामाजोंसो दिन्थिलांनो नागिरदोंमोन आङो आं बायदि हिनजावखौ नागिरबाबो मोननाय नङा नोङो जाम्बा फै आं गारखानाय हौवाखौलाय मानो बावब्रा फै सिरि था नोङो फै
फैया रथलाय होंगोर आंखौ मालायनि आखायाव मा दांलाबायदों मानो मालाय आंथ' नोंनि बयफ्रेन्डसो बेयाव थानाय सेंग्रासोमोन अ बेखौ मिथिनो लुबैदों नों बियो आंनि निउ बयफ्रेन्ड आरो बियो मा मावो मिथिगौ नोङो कमान्डु अ बिदिब्ला नों सोलायबाय आरोना बिदिखायनोसो आं फन हरबाबो दानहरबाय थादों नोङो बयफ्रेन्डआबो निउ थालाय लायोना गस्ला सोलायनाय बायदि सोलायनो सानदों नों जाबाय गोलोम बोथोरनि गस्ला गिन्दि आंनो नांगौ दा गोजां बोथोरनि गस्ला सुइटार मिथिबाय अ दे सोलाय मा साननानै थाङाखौ मोजां मोनामोन नोङो गस्लाजों रुजुलायनाय प्राइभेट स्कुलनि मास्टार मा दंजायो नोंनाव ना गारि ना मटर आंखौ माब्लाबा रेस्टुरेन्टाव लांनानै जाहोहैफिननो हादों मा दंजायो नोंनाव बुं ना गाननाय जोमनायानो मोजां आंखौ हाबा लानानै माजों जाहोगोन नोङो माजों फिसिगोन नोंजों आंजों दिनैनिफ्राय जेबो सोमोन्दो गैला ब्रेकआप